बिफा दिनै फिसा बिग्रायनि डिउटियाव थांनायनि गिबि सान बोर सास्रिहर बिफा जाहाथे फिसाया देरहासार जायो। थां फिसा नों जेब्लाबो देरहासार जाहो। आफा दिनै आं नोंनि लांदां जायगाखौ सुफुंनो ओंखारबाय। बोर हो आफा, गोहो हो। मिस्टार बिग्राय गोरा गयारि, दिनैनिफ्राय नों जोंनि डिपार्टमेन्टनि एएसपि एसिस्टेन्ट सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस। गोसोआव लाखि, जोंनि बे खाखि खसाबा हादोरनि साफ्रोमबो उन्दै गेदेर धोनि गोरिब बयनिबो रैखाथिनि ढाल। खोनासं, जोंनि डिपार्टमेन्टनि खायसेया बे खाखि खसाबखौ मोनगानाय लोगो लोगो गावखौनो आयेननि सुंथागिरि सानो आरो देरगानानै लायो। नाथाय बे नङा। समाजनि गाज्रि सुबुं आरो दुथांफोरखौ हमै हमै सोदांनाय आरो दबथायनायासो पुलिसनि हाबा। मिस्टार बिग्रायगोरा, मिजिं थियो नों नोंनि केरियाराव देरहासार जानो हागोन। आं नाजागोन मेडाम। प्रिय बन्धु रामसायारि। यस मेडाम। थां बिनि केबिनखौ खिन्थाहैथां। यस मेडाम। राजा फरायना होनसै। मालानो गथ' प्रफेसर सुबुं बर'नि फिसाजोरा बियो फामि। हनै मालाय बिगोमोन दंखायो। लोगोफोर, आं दिनै बे फामिगौनि पाउडार खौलायाव सिखिरि जानानै सब गुदुंगोन। जोंबो दं। मा जाया? राजाया आंखौ किस खालामदों। ओइ, मा जुनारखौ बिलाय? मा? आं जुनार आखु? औ, मा जुनारखौ बियो? मानो? फैदो फै, बिसोरो नांलायनानै लाब गैला। हिनजावजों लिंनानै लांदो होननानै गावखौनो गोहो गोनांदां खालामना माबालै जाम्बा। नों एरायना थाथ'। एटेक! Hey!
बेहाय माबा दावराव जादों अरे बिग्राय नोंथां अ फिलिफां माथो जाया बे राजाया फामिखौ हमख्रबना खुदुमदों गान हेला हेले नङाबा नै केटेक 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 बेगर फिसा बोराय बायदि फोजागोन हो नोंनि बिब' बिनानावजों बेबादि बिहेभ खालामबा नोंखिनानै थानो हागोन ओइ अफिसार एसपि बिग्रायग्रा गयारि वाव मा इसेबां गोहोगोरा बे अफिसारालाय सालाफोर मा खायजा बे माबार दावला जा दावला आरो खानसु नागिरदों मा आरे ओइ साला ओरै जा ओरै बाद दावला जा आरो नङाबा एम्बु बाद बाद जानो हागौ नों बे नोगोराव गोदान बेनिखायनो नों जेबो मिन्थियाखै आं बे शहरनि बयनिख्रुइबो देरसिन फालांगि प्रेमानन्द मोसाहारिनि फिसाज्ला मिन्थिबाय ना राजा मोसाहारि आफाया नों बायदि पुलिस अफिसारखौ बायोसो ओइ बे एसपि बिग्राया माबा मोनसे जिराद नङा नों फाजों बायजानो शाला नों राजा एबा फोरजायानो जा नोंनि नोमफा प्रेमानन्दलाय मा सोरबा एमपि एमएलए मन्त्रि सन्थ्रिनि फिसालाबाबो नैबे बिग्रायजों रावबो रेहाय गैया मा एसे बोगदा जोहोलाव खोनासं नोमफा प्रेमानन्दनो खोन्थाहै नोंनिख्रुइ गोहो आरो बोलोगोरासिन मानास हाग्रामानिफ्राय मोसा बागाया फैनानै बे सहराव दंफैयो होननानै मानसिफ्रा जाय हिनजावखौ बिमा माहारि होननानै सानो दुर्गा पार्वती लोक्षि सरस्वती होननानै फुजियो बे हिनजावखौ नोङो गेलेग्रा मुसुखा सानो गोख्रै आथि दाननाय खुलुम आरो निमाहा बि सरि थां गोख्रै देखालां ओइ गुन्दाफोर लथा बाथा साला बेहेराफोर खासि खालामनो साला सैमाफोर मासे मानै माथाम माब्रै थां सालाफोर न'आव ओंखाम गोजान बिजान जायो नोंसोरो हाय हेन्डसम हाउ आच्छा स्वीट बियो सोर बियो आंनि गार्लफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड ना लाइफ जाथ'वाखै जाहांहां नोंथांनि नोजोरा थिगैनो दं औ हिनजावफ्रा ओरैनो नायनो समायनाखा गलाब बिबार बादि गावदां बेबादि ड्रेस गानो मा गोनांथि दं थार इंलिश टाइप लंपेन्ट दागोन जारौ चुरिदार दागोन सारि दागोन जारौ स्कार्ट दागोन खर' दख'नाखौनो जारौ दानानै गान जारौ दानो रोङाबोला हाथायाव जारौ रौ बायनानै गान मा रंसारि अबिराम गयारिहा बिदि फिसाला दंबावो औ सार दा बियो जोंनि एएसपि मानसिया माबादि मानसियाथ' जोबोद साहसि आरो थों गोथों इसिबां गोगा बियो फांसे सुद्राय बिफांखौ बुखुखांनानै आरो फांसेसो रज'बावनो नागिरदों नोंथांनि सासे पुलिस अफिसार जाखोमानानै दं बेखौ मिथियाखैमोन आं बावाखै जानो गोसो गैयामोन नाथाय आफाया हरखाब थैनो थांनायलाय माब्ला मा जानानै एक्सिडेन्ट सांग्रां जा इन्सपेक्टर जाहाथे बिग्राया बिफा अबिराम गयारिनि मार्डार केसनि सोमोन्दै जेबो मिथिनो मोना आरो जोंनि 2 नाम्बार फालांगिनि सोमोन्दै जाहाथे जेबो मोदोमनो मोना आरो नोजोर हो बै फाइला जाहाथे बिग्रायनि आखायाव गोग्लैया नैबे इन्सपेक्टर प्रियबन्धु रामसियारिया जाबा जानानै लाइ बिसिग्रा नङा सार
रिय बन्धु आहा नोंनि सायाव जोबोद फोथायनाय दंखायो आफाथैब्ला आङो गवालपारा सैनिक स्कुलनि बयस हस्टेलावसोमोन फाइनाल आनजाद जाफुगासिनो दंमोन आफानि थैनायखौ आं नुफैनाय जायाखिसै मिथिया हुथिया सोंफ्लांनानै गोसोआव दुखु होनाय जाबाय जेबो नङा सोङाब्ला माबोरैथो मिथिनो Hello. MLA Shivnath Demari speaking. MLA दैमारि नोंथां अबिराम गयारिहा माथो पुलिस अफिसार जानो हालायनाय फिसाला सासे दंबावो माथो Oh. खिन्था हरनो सानैनो बावनासो दं आं बिफाजोलै फिसा जानाय नङाथ' गोखै बिफांनि फिथाइया माब्लाथो गोदै जाफेरखो आच्छा नोंथाङा दा मा मावनानै दं गैया सानदोंमोन रायजो मोनब्ला माबा मोनसे जागोन नाथाय सोरनो सोर मा मुफ्लानो दा ओरैनो BPP RCC होननाय नन पलिटिकेल अर्गानाइजेसननि बादगिरि जानानै दंथ'यो BPPRCC BPP RCC गोलावै बडलेण्ड पिपल पिस एन्ड राइट्स क'अर्डिनेसन कमिटि थांखिया बडलेण्डनि सिङाव थानाय मोनफ्रोम हारि आरो धोरोम बासियालासेनो साफ्रोम नोगोरारिफोरनि गोजोन आरो सुबुं समाजनि सायाव नोजोर होनाय आरो रैखाथि होनाय थांखिया मोजाङानो जोंनि पुलिस डिपार्टमेन्टजों गोरोबो नोंथांजों माखासे खोथा रायज्लायनांगौ दंमोन नाथाय गासै खोथाखौ बेयाव रायज्लायजाजोबा नोंथाङा मालाबा समाय लानानै जोंनि मावखुलियाव फैनो नामा जागोन हाय हेन्डसाम नोंखौ आं माब्रै आंनि मोजां मोननाय देवलोङाव फोनांनो हाबावनो आइडिया लिफ्ट me please हाबा जुगानो मोजां नंमारला इसोरा जेरै अन्थाइ बिखा बिदिनो मानसिफ्राबो अननो रोङै अन्थाइ बिखा जालांजोब्बाय मानसिया खानिसोमोन नामा आयौ हनै फैफिनगौहाय हेलेना रेडि जाखादोहाय मा नों मेगनजों नुवा खानि नामा मेगनजों नुनायमोनब्ला आं मानो सौदाव मुगदाव जाबाय बायनो हनै दासो थांनाय गारिनाव लिफ्ट बिबायदोंमोन आं गैया ब्लडसो थांबाय हाबा मासि अन्थाइ बिखा बे अन्थाइ बिखाया आंनो नङा नङा नों अन्थाइ बिखा नङा नों जोबोद अनसुला खानिबाबो सिख्लाया नायनो जोबोद मोजांथारथ' नों आंखौ माबाफोर बुंदों नामा होनदां जेबो बुङाखैथ' आच्छा नों बबेसिम थांनो आं दोनलांनोसै फै हेलेना बेनो सनानि खाबुआ हाय बेसो फै गाखोहैदो दे गाखोदो से मानिसै नों जोबोद अनसुला नङा आं अननो रोङा मालाय बायदिबा जों बायदि खानि खुजिखौ मुगैनानै ब्लडसो थांसिगौमोन नों माब्रै बुंनो हाखो मानसिफ्रा बुङो जायनि गोसोआ मोजां बेनि महर मुस्रियाबो मोजां नोंबो जोबोद नायनो मोजां इस नङा गारा नंथारगौ नङा गाराखौ आं मानो बुंनो आवलिहांबायहाय सालाया
नों मारगौ अरनि खाथियाव लाहाया आवलियाब्लानो थानो हाया होननाया आच्छा दहाय गादरनाया दुलुबायदो नामा आं मेगन खानाया बोरै नुनो नोंनो नायनायनानै खोन्थादो ना इसोराबो इसोर मा एसे अन्थाइ बिखा महर मुस्रिखौ एसे समायना दाना हरबाय नाथाय मेगनखौल' हरनो मानो एसे खिरफिन जाया हे इसोर थैजासे बिदिनो सिथाबनानै थाबाय थानो मोन्थों हाय हाय मा इसी मोहिनी गेना नोंनि हायना महरा खेबसे नुनायावनो मेगनाव नोजोर नांबाय आं फागोला जाबाय जारौ गुस्तिनि मिनिनाया आंखौ फाग्लासिनसो खालामबाय हाय हाय मा इसी मोहिनी गोनां नोंनि हायना महरा खेबसे नुनायावनो मेगनाव नोजोर नांबाय आं फागोला जाबाय फै रोजे फैना जाऊ
हाला हाला आंबो बावनो हाला थैस' थांस' नोंखौ बावनो हाखाला अ सना नाजावदो आंनि अननाय सुग्लाय होदो आब्रा गोसोखौ हाय हाय मा इसी मोहिनी गोनां नोंनि हायना महरा खेबसे नुनायावनो मेगनाव नोजोर नांबाय आं फागोला जाबाय हो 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 हे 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 सारसो आदसा नों मेगन खानि नंमारगौ ना नंमारा आं फोथायनो गोब्राबसो मोनलायलांबाय नंखाय नंदोंबा नायदो नै मेगनोबा सोरबा सोरबा आंनि मेगन नुयैनि खाबुखौ लानानै आं सुनि आं पापि बिनिखायनो आंनि आइ आफाया आंखौ मुगैनानै गोरलैयावनो हामबाय दा गाबसै सिरि थादो नोंनि गाबनायखौ मानसिफ्रा खोनायोब्ला आंखौसो माबा खालामनो सानगोन हाबाब नों बासि अनसुला इसोरा नोंनो आं बायदि खानि खुजि नङै सासे नायनो मोजां हिन्जावजों जुलि हरथों हेलेना बारा जानाया थाब आंगायनो गोरलै गोसोखांदों मा सोलो खालामनाया मोजां बारा बादा सिखावनि सालाया खान्दा होनाय बायदि हमजानो हागौ गारिया लाखिदो बेयावनो लाखिदो नांला बेयावनो ओंखारनोसै आङो Hi, handsome. How sweet. I love you. आदा साना सानजौबाय हनै सिखारद' आवसाव गथ'आ सानफ्राव बेरायहैनायावबा बहा बहा मा लोगो मोनबोयो ए नै बिसिबांबा गोलाव खानाय सोरबा बाजैनि ओइ गथ' जेखौ खुगाव फैयो बेखौ मानो बुङो हा इया थिखनायनि गथ'खौ हा ओइ गथ' र' नों र' हनै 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 ओइ गथ' नोंखौ आवसाव गथ'फ्रा थांदो दुगैस्रांहैदो थां नोंखौ गथ' बिग्राय
ओंखाम ओंख्रि गुदुङा मोनखाजोब्बायमोन जालांखादो आफा जालांलायै सम गैया बिफायाबो बिदिनोमोन खालि सम गैया मा गया नोंथां सफैबायनो औ फै जिराय नोंथां आं नोंथांखौ लेंहरनायनि जाहोना बेनोदि जोंनि बे सहराव हेर'इन ब्राउन सुगार बायदि फेग्रा मुवाफ्रा सिरि सिरि गोबां सोलिखोमानानै दं बाथ्रायाथ' जोबोद सिरियास बे सहरनि गोजान खाथिनिफ्राय फरायनो थाफैनाय फरायसाफ्रा गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबोगासिनो दं बाथ्रायाथ' जोबोद साननो गोनां बर'नि उथुमै बेयावनो बेबादिब्ला सोर मोजां लेखा गोरों मानसि सिखारबावनो बे जोंनि बड'लेण्ड रायजोखौ इयुनाव सोर माबादि मानसिफ्रा सालायगोन हारिनि बे इयुनखौ गाबखांनानैनो फरायसा आफादाबो क्वालिटि इडुकेसननि थाखाय गोबां हाबा मावबोबाय बेफोरनि गुदिया सोर बै राजाया बिनि बिफा प्रेमानन्द मुसाहारि आरो लकेल एमएलए शिबनाथ दैमारि प्रेमानन्दनि बिजनेसा बेल' नङा मुङावल' माइ माइरं बेसर फाथोनि स्टकिस नाथाय सिं सिं गान्दा गं मैदेर हाथाय आरो 2 नम्बर दंफांनि साप्लाइ बेफोरखौ बारहोनायाव नोंथांनि माखासे पुलिसफ्राबो मदद खालामो मानो खालामा जानो आसल आरो आंथ' बे बिजनेसाव लकेल एमएलए शिबनाथ दैमारियाबो मुलाम्फानि 50% बख्रा दं मन्त्रि एमएलएफ्रा माजोंथो थाखो थाखो बिल्डिं लुगासिनो माजोंथो जोंगा मागा बिलासि गारि गाखोदों आच्छा बेफोर जिरादफ्रा माब्ला थाङो फैयो आरो माब्रै गुमुर मोनो बै मानसिखौ नायहरनाय क'क्राझार क'क्राझार बेथ' सासे जावलिया मा ड्राग्स जानानै जानाय नामा नङा बे जोंनि आफादनिनो सासे सोद्रोमा मुङा बिरेन्दाव बिरिन्दाव बे मुंखौथ' आं बबेबा खोनानाय बादि बिरेन्दाव आदा दं थाब थांदो बाय अनजलि बाय नोंथाङा मा सानदों जेबो सानाखै औ नों दानोबाव दसे फैलाय औ आं थांगासिनो दं बिरेन्दाव बिथाङा एएसपि मुङा बिग्राय गोरा गयारि सारखौ मोजाङैनो सिनायखायो सार खामानिया खैफोद गोनां मिथिखागौ सार खामानिया जोबोद खैफोद गोनां गसाया नोंसोरखौ थाब थाब बुथारथों बे फैसा हरनाया हमनानै ला बेजों जोंजों जेबो सोमोन्दो गैया आरो बे फैसा हरनाया जाबाय थांदो I see. It's good idea. प्रिय बन्धु गाबोन फुंनि 7 बाजियाव जोंनि गुदामनिफ्राय गंसे ट्राकआ सिलिगुरि होना रावनांगोन आरो बे ट्राकजों नैबे सानैयानो थांफागोन खोनासं बे ट्राकआव माइरंजों लोगोसे 1 कौटिनि गान्दा गं आरो मैदेर हाथायबो थांबानो बेखौ मिथिना लाखा आं थासान्दियाव जेबो सिन्था खालामनाङा सार आं दं गुड
हेलौ हेलौ सर आं बेरिन्दाव बुंदों प्रेमानन्दनि गुदामनिफ्राय सिलिगुरि होननानै गंसे ट्राक जायखार लागासिनो दं औ गारिनि नाम्बारा जाबाय WB 723027 औ सर माथो जालांदिया सम गैलाय जोंखौ पुलिस होसोगासिनो दं मा पुलिस ओइ गारिखौ लाखि नङाबा सुट खालामनाय जागोन ओइ खाथियाव गेट दं थैथां बाजुनां खाराबा जानायब्ला औ खुगा मुथुनो थाखाय बे राहाखौ लानाय जादों सार नों थिगखौनो खालामदों इन्सपेक्टर रामसियारि बिग्राय नों दाबो सिनाय मोनाखै नैबे प्रेमानन्द मुसाहारिया मा जिरादजों दानाय बिग्राय मिन्थिना लाखा गथ' अन्थाइजों अन्थाइ देराबा अर जोंगोन जोमैजों जोमै सौदावोब्ला मोफ्लामगोनल' नाथाय नैबे प्रेमानन्द मुसाहारिजों सौलायोब्ला नोमफाव बिराम बादि खेला मेडाम जिउनि थाखाय आंहा एसे माया गैया नांगौआ जिउआनो थांथों थेवबो सोरखारि धोन लुथिग्रा रोजा रोजा जाखांफुनाय सेंग्रा आजोलाफोरखौ ड्राग्स बादि बिस दौनानै लेलाय लेलाय बुथारग्रा इनाय उदखारि आयेननि बेरेखा सुबुंफोरखौ साफा साफा हमनानै साजा होनो हायागौमानि आं दलरै जिरायनाय नङा मेडाम गोजोन्थों इसोरा जाहाथे नोंनो बोर होयो ओइ अनसारि आंनियारि माबा लाबोदले गय ददेरे फाथै सिनारि दाउब'खि बायदि सुनैया नै खुगा दैल'ल' मोनथारबाय न दौदोब्रा हा आखाइ गैयिफोरबादि बेलाय माथो आखाइ बेलाय आइदै हाथाला गुग्रा आगरफोरखौ हाला नालाय माथो जालदाब गारनानै ब्लद थांबानो जाबायना इसोर मोसौ बोराया गांसो गोरलै नागिरो होननाया बेफोरनो आरो मा हा अरनो हाला जखन गांसो गोरलैखौ नागिरखानांगोनानो नङा होमबा अनसारि आंनियारि हगार बिहामजोबोनो हामला दानो सेंग्रा गोरलै बादि दा खालामथार जब प्यार किया तो डरना क्या जब प्यार किया तो डरना क्या जय बोराइ बाथौनि रायजोफोर आंनि मुङा आलु माने इंराजिनि पटेट' आंखौ माबोरै जानो मेनानै जानो ना रुनानै जानो ना पापर बायदि फ्राम फ्राम सावनानै जानो जानो गोसो एरैनो आरो माजों जानो अमा बेदरजों जानो ना मोसौ बेदरजों जानो ना बालाबोथियाजों जानो
ना दाउदैजों जानो जेरै गोसो एरैनो जाजायो संग्रा हिनजावफोरनिसो गोसो आलु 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 आलुखौनो जायो बयबो किलु किलु हाय किलु किलु आलु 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 आलुखौनो जायो बयबो किलु किलु हाय किलु किलु आलु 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 पापि आलु गेसाव नोंखौ जानोसो होनदों नोङो नोंनि मुंखौ खोनाब्लानो नोंखौ जानो खिने उदैयासो दुखाङो आंहा नै नोंनि मुंखौ खोनानानैनो खिनोसो ओंखारलायबाय आंहा फाग्लिया जानायनिबो आखल गैया खिनायनिबो आखल गैया माबा गोदै गोबाब खैसिं खैलांसो खिफिलांबाय खिनो ओंखारमारबाय बे फाग्लिया हनै दख'नाफ्रावसो खिजिरलांबाय नामा गायलांगायथां जालायलांथारदों फाग्लिया साला लोदो लोदो हिनजावखौ जना आंहासो हामख्रेंख्रें जालायलांथारबाय खोनासं रायजोफोर देवानि गायो आङो अनेक पेस हारेक पेस हिनजाव गारजानाय बोजानाय सोरबा दोनखारलायनाय आरो सोरबा माबा माबि आरिलायनाय मिथिं गायो मिथिङाव हौवा गारजानाय फाथैलाय बिसिनाय बिनिफ्राय बै माबा माबि बान्दा बान्दि माबा खांखिनि कुंखिनि रांखिनि गारजालायनाय बैफोरखौ आङो हायना मुलि होनानै बुथुमनानै हाबा लाफैयो हाबा लायनो दिनैसिमहालागै सा 20 दाजाबसे 21 जाबायमोन उनावहाय सोरबा रसा नांनानै सोरबा फसायिनि ब्लड खारलां दा सासेल'सै मानि दहायनि बे खिथु गिदिरजों खिफिलांनाया लाबदांगुरिनि मावथि माहाजोननि फिसाजो मुङा हाफागालि थेंथेगालि खुगाया बार'गालि पान्जाबि ड्राइभारजों खारफालांनानै गारजानायमोन हायना मुलि होनानै जफैदों आङो बैसोआ आंनिख्रुइ 10 बोसोरसो गिदिर जागोन बारा नङा मोदोमा बेनोसै अमा बुन्दि बायदि अभार साइज खिफिलु खिफिलायानोसै बिनिया लोदो हिनजावफोरखौ जथ'वालै नाय फासि आलु गेसाव मोनदों सालि हिनजाव सासेखौनो जाहोनो हाया नोङो बेनानसो सानैजिसे हिनजाव लाग्रा जाहोनो हायाब्ला मानो बे मिथिङाव आवग्रिनानै हायना मुलि होनानै लायो नोंलाय आइ दाय सालि दासो मोनदों नोङो पापि हामालै आगै बिदि स्लाय नोंनि नोमाखौ लायोबा मा जायो नोंनि नोमाखौ लाबा हामा होमबा नोङो बिमाखौ जोबा 50 बारसो उद्रायनांगोन फाग्लि हाफागालि आइ दाय दासो मोनदों मा होनदों नोङो आइ दाय पापि आइ दाय रोङै आं उसुङाव खिदों माबार जावगारनां गारि थां दहायले आगै हाफागालि माबा पारमानेन्ट डिउटि दंबा बेफोरखौ मावनो हो मा हिनजावनि खिखौ गारनो होयो नोंलाय उदाय रोङै हौवा नोङो जेरावबो नै पापि सालि दासो मोनदों मोजांबासो मोजां आइ दाय सालि दासो मोनदों ओइ सालि दासो मोनदों दोनैसो मोनदों नोङो बिलिफां लाभ माने मा लाभ मायने प्यार मायने लाभ जेरै सासे सेंग्राया सासे सिख्लाखौ प्यार मानी लाभ मानी प्यार फैरो जे आं आखिनि सावगारि नोंनि खावलाया
दांदां नोंनि महरा थै गहां गहां खावलायाव खुदुमब्ला मिथिगोन प्यार मानि मा प्यार होननाया बेखौनो बुङो लाब लाब होननाया बेखौनो बुङो सना हो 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 प्यार प्यार ला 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 लाब लाब ला खालाम सना उफ्ले उफ्ले बोजब सना लाजिबा खाजि गोमायो माखौथो बुङो प्यार प्यार होननाया बेखौसो बुङो लाब लाब होननाया बिदिसो माथो आदा हो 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 प्यार प्यार ला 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 लाव लाव होननाया मासे गेदे देरोजे सावले बुंगे प्यार मानी लाभ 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 मानी प्यार प्यार दे बुंदे जावले बुंदे दे सना आंनि खोमाया हो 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 प्यार प्यार ला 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 लाभ लाभ हो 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 प्यार प्यार ला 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 लाभ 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 ओइ अनसारि आंनियारि देब्रा जोंहा एसे मा देसै फैब्रा एसे मोजाङैबो बुङाबा मायाबो हामाखौ दे मा खालामनांगौ आंलाय देलै अनसारि आंनियारि एसे बिखुं खुरनानै होफैदो आफा बे बिलिफां मिथिखागौ बियो कलेजाव आंनिनो स्टुडेन्टखामोन MA पास दा BPPRCC नि आफादगिरि सार आं फंसे बाथ्रा बुंगौमोन नों जे मा बुंनो नागिरदों आं बेखौ गासिबो मिथिखागौ बाथ्राया बेनो नङा होमबा आं फामिखौ मोजां मोनो फामियाबो आंखौ मोजां मोनो आरो जों सानैजों हाबा लानो गोसो बिलिफां नों बेखौ मिथिनानै ला साफ्राम बिमा बिफायानो गाव गावनि फिसानि सायाव मोनफा सिमां थायो सोरबादि मानसिनो गथायोब्ला फिसानि इयुना सुखि जागोन सार आं फामिनि बाथ्राखौ औ मिथिगौ नोङो मिउनिसिपालिटि बर्डनि इलेक्सननि सोमोन्दै बुंनो सानदोंना औ सार अके आं राजि देलै मालायनि बानायखौ मिथिया नामा एफाग्राब हाखु दाखुजों जायो नामाफ्रा सानसु सांग्रां मा रायलायदोंब्रा बिसोरलाय बोथोर गैयिलोकफ्रालाय दाबो जाया र' दासो एसे आराम मोनहांदों सुमु सुमु मोनदों क्या उम्र है रोम रोम मोनदों मा एफा गोबाव दाबो जायै बाबायसो आं बाराखौबा सोलाबला बाराबा दुफुंब्लदसो थांगोन आङो दासो आराम मोनदों नैलै आदा नोंनि आरामा आंनाव बेरामसो सन्देर होबाय दाहालागैबो हाबाव गारगौलै बाथौ नोंसिनि आदा आरो बाजै हा माथो आथिं लावबोदोंब्रा आलु देवानियालाय बे आलुआथ' दहायनो लावबोदोंमोनलै आदा नाथाय नोंसोर सानैनि न' सिङाव गेलेनाय रमान्टिक सिनफोरखौ नुवाब्लाबो
नोंसोरनि डायलगफोरखौ खोनानानै आनकन्ट्रलसो जाबायमोन बेबायदि आनकन्ट्रलखायनो कन्ट्रल खालामनो थाखाय बे खिरखिखौ लान्दाङै दोनदों नोंहा एयार कन्डिसन बार हाबनाय बायदि मा खिरखि बैलायब्रा बैलाय नोंनिया अमा मेलेम जाग्राखायनो थाब थाब बावग्रा हुदा जाबायलै साला बुरबक नायनाङि जायगाफ्राव नायो हा माथो खौरां फालाय देवानि बाबु नोंसोर मिथिया होमबा आंनिया खामानियानो बेल' जेराव थुरि नुयो बेयावनो बाथि गारो आयु आंलाय मा फिसा हिन्जाव गैया गारा बाथि गालाबायनोसै फिसा हिन्जाव गैयाब्लाबो नायनांगौथ' दंब्रा दारो बाजै मालाय दानि दिनाव नों आं नागिरलायनांब्रा नंगौलै बाजै नों बुंनाया 100% ट्रु मालाय बयहाबो दानि सेंग्राफ्रा एडभान्स बुकिं खालामखानाय थाजोबखायो जादो दानिया हिन्जाव देवानि खालामनानै थादोलै आदा बाजै मोजां खामानि मावना होनो नागिरबा ओइ बांबुल्ला साला गांगोयै थिनलाला नोंहालाय एडभान्स बुकिं दंखागोन ना गैखायाब्रा आथिखालावलाय मा एडभान्स बुकिं नांलायगौब्रा आलु देवानि ओरैनो हिन्जावफोरा आथिखालाव साब्रै ससे गोलैखायो माथोलै बांबुल्ला गांगोयै दाउला माथो दाउलिजों आसि बिमासो खोन्था जाबाय बे आसि बिमा दिन्थिनायखौलाय मा बुजिनोब्रा नोंलाय मा बुजिनो इंलिश फिल्म नायफेरदों नों माब्लाबा इंलिश फिल्म बे आसि बिमा दिन्थिनाय माने अक्रे होननाय जायो अक्रे माने आंनो दंखायो आमाय देवानि आंनोबो सासे नायनो मोजां लेखा गोरों हौवा संनानै दोनखादोहाय खोनासङानैसो दाउलि नोंनो लेखा गोरों साख्रि आल्ला हौवा नांगौब्ला आंनि बुंनायखौल' ला अब्लानो बे इन्जिनियार डक्टरालाय मा खालामनांगोन आं आमाय आनैसो दाउलि ओइ बिउटि पार्लारफ्राव थांनानै नोंनि खानायखौ थफ्ला हास'नानै बबि काटिं बायदि खालामनानै ला बेनिफ्राय एसे दाम गोसानि क्रिम सिमफोर बायनानै मोजाङै मेकआप खालामनानै लादो फिल्मनि एक्ट्रेसफोर बायदि बै मेगनाव आइलेसफोरखौ फेज्रां फेज्रां नुलायनाय खेबनानै लादो जागोन आमाय बेनिफ्राय बे गुस्थिफ्राव जारौ लिपस्टिकफोरखौ किस खालामथावथाव फुननानै लादो बेनिफ्राय टाउन सहरफ्राव थांबा बैसे जिन्स फानथाब प्रां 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 एम्फौ फेन्दा बायदि नुलायनाय गाननानै थांदो बास स्पर्टिं गानदो आखायाव पलिथि बेग लादो मबाइल लादो हेल' डार्लिं होमबानो साला सुवार आलु मा बुद्धि फोरों नोंलाय साला सुवार नोंखौ एवना जागोन सावना जागोन फ्राय जागोन साला नोंखौ सिंग्रानि बेयावबो सोनानै जागोन आं दै बानायावबो नोंखौ रानना होयो साला हुवाद जाति नाय साला बांबुला गांगोयै दाउला नोंबो साला सानसे हिन्जावनि थाखाय आंनि आथिं हमनांगौ जाखायाखैब्रा नङाबा हाइजें ओंखारगोन नोंबो साला बांबुला गांगोयै थिनलाला बिलिफां बियो फामिनि बिमा बियो दा बे संसाराव गैलिया फामिया जेब्ला 3 बोसोर बैसोनि जायो अब्लानो बे संसारखौ नागारनानै थाङो फामिया बे संसाराव आंनि अनगा रावबो आंगो होननाय गैला आं थैनायनि उनाव फामिनो सासे मोजां लोगोनि गोनां फामिनि बे लोगोखौ आं सायख'नानै दोनखाबाय फामिनि बे लोगोआ रावबो नङा नों बिलिफां नों आफा नों बेसे मोजां आइ लाभ इउ आंखौ आइ लाभ इउ होननाङा आइ नैबे बिलिफांखौसो नोंनि जायगाया आंनि आथियाव नङा फिसा नैबे बिखायावसो आयै आंनि थुफिया बेयाव आलायनायखौनो नुवाखिसै मालती आंनि थुफिया बेयाव दोननायखौलाय नुवाखिसै नुवाखैब्लाबो नुबाय नुबायबाबो नुवाखै नङाबा बोरैथो खाथियाव मोनलायखो
बे फिसाफोर हमवार्क खालामनायखौ नुवाखै? 싫어. बाबा बाबा आंखौबो नों बायदि पुलिस खालाम खालामगोन फिसा नों गिदिर देरगोदे. बाबा बाबा आंनो फुथुला बायनानै हो ए फुथुला नाय लाबोगोन आइदे सनादे. आयै मा नायखो? जेबो नङा फिसा। माब्लादि सम मोननो रोंबावगोन। सोर जाखो नों आइ? नों बे न'नि? औ आं बे न'नि। जय जाथों फिसा नोंनि साननाया फुरा जाथों। आं नोंनि बोर होनायाव आंनि साननाय मिजिंफ्रा फुरा जायोबा आं गावखौनो जोबोद खाफाल गोनां होननानै साननानै लागोन आयै। नोंनि मिजिङाबा मा आइलाय? नों जेरै आंखौ सोङा हसिया बबेनि सोरनि मा जायो नोंनि अननायनि गोदै रावजों आइ आइ होननानै बे सोमोन्दोखौ लेंजाबाय थानो मोनब्लानो सानदो आंनि मिजिङा फुरा जाबाय। बिदिब्ला बिग्रायनि माने आंनि बिहामजो? औ आयै। खबरफोर हरखालायनायफोर? गैया गैया माने बेनि गारियाव आंनि गोसोम ससमा थालांदोंमोन। हारे डायरिखौथ' आं बावगारबाय। एसे मोजां जात लोखि सरासतिखौनो नाङा। बेखौनो एसेबो खिथानानै लायाखै बियो। र' फैग्रोथोंल' खौ मोनफ्लांथारगोनसो आं। आलासिया सोर आयै? नों दानि आरमा। आदानि बाजै। आदाखा बियो मानोबा फैफिनबाय? खौरां हरखालायनायफोर? ओहो बिदि जेबो गैया। फै बाजै आदाखौ सारप्राइज होनि। बाजै नों बावनो सिरि थाबाय थादे दा ओंखारथार। आदा नों बावनो दान्दिसे गसंनानै थाथ' दे आं नोंनो मोनसे सारप्राइज होनि। सारप्राइज? औ। अनजालि आंहा टाइम गैया डायरि बावलांदों बेखौसो लांनो फैफिनदों आङो। दसेल' दे मेगनाव थाइनैबो मेसेब। दे मेसेबबाय। थाइनैबो बिदिजों जानाय नंला। दासो जादों। अनजालि आंहा सम गैया माबार। नोंहालाय माब्लाथ' सम दं सिखाव? आइदे सिखाव? आं मा खावनायनि सिखाव जाखै? आंनो सिखाव मोनग्रा आइदे। एफा मोजां बिहामजो संबाय नोङो बेखौनो खिथानो सम गैया नोहा। आयै गैगारला। मा गैला? औ माब्ला बबेजों खारखोमा लांखोथाय? सोरमोन? जानो आंबो सोंनानै लानो रोंगाराखै। नोंनि गारियाव माबा गोसोम ससमा ना माबा थालांदों होनदोंमोन बियो। गोसोम ससमा? बिदिनो गोसोम ससमा हमनानै खानि जाफ्लानानै लिपिफ्लाबाय आङो। बिनिफ्राय आं गोसो जानानै गादलिनफ्लाबाय। गारि सिङावथ' नोंसोर सानैल'। गोबाव खमखि चान्स मोनदों बे। चान्स? हौवायानोबा जौग्ल'सो चान्स होननायखौनो बुजिया। बुजिया आगोल नों मा चान्स होआमोन? बेनि उनाव खोनासं। गाराय फाग्लिया आंखौ हेन्डसाम जोहोलाव सानखो ना माखो?
जादो दानिया फैबाय आसोलानो आच्छा नोंसोर ओरैबादि नायनो मोनो सासे सिख्ला नाथाय मेगन खानि बेबादि सिख्ला नुबायदों नामा आच्छा नोंसोर साब्रैमोन नङा होनलाय सासेया नायनो थिग बेबादिनो सिबाय बिबो बेबादिनो गोसोम ससमा हमो वाव हाउ सुइट नों बादि महर गोसा सिख्ला बडलेण्डआव रावखौ नुफेराखै आं